नै लोगोफोर, जोंहा मैगं खालायबाय। दिनैहाय सात बैसागोनि खुंखा जानोसैलाय, गोखा गोखै खानानै जानो नायदो। खुदियाखौबो होनांगौ। होआबा बेफोरखौबो जानांगौ। मैथाखौबो खा, फाथोआलाय फाथो। मैगं खानो फै, मैगं खानो, मैगं खानो फै। खुंखा जानोसैब्रा, खुंखा जानोसै। अ लेखा इलाय इयो माथो इयो होआ मोन गाम्बारिखौबो होदो। ओइनि दामा दामि दङ बै सिब्रुखौ। ओइ मालाय हांसो साना सब बिलाइखौनो होगोन जों। सिब्रु दानि। दे सिब्रु लायनो थांदों नै। ओरैखि थांनानै ओरैखिसो हाननांगौमोन। ओइ गोरलैखौ हान। ओइ खावसेखै बाजै, ओइखिजाय ओइ ओंखारनानै ओइखिजाय बेरा जिंनिफ्राय खा सुमफ्राम बिजौबाबो। जानाय नङाहाय। गोदोना। गोजाखानि। अ गोदोना थाहैगोनमोन मैगं जानो नागिरनाया। मालाय बिसोरनाबो मन्दिरा जैग' होदो दिनै सात बिहुनि। मा बिहु बिहु? स्निथि बैसागो। होद होनफ्लांदों, बिहु मन्दिरा जि मोजां खाबाय। बिहु होनफ्लांदों, स्निथि बैसागोसो। मिर्चिबो बेलाथि फिसा गोमोन गोमोन मोनना दंसोयो। खैबोर खैयाबोर जानायनि। खुन्थाइ फिसाखौबो खानोसै। आयौ नै खेबनो हायाहाय, खेबनो हायानो होननाया। बारा होनाहाय खाहाबुगोन बाला। जानो हानाय नङाबा। ओइ नै गायनो लांबा माजों दसे जादों। बारि बालायाव मा मा नागिरदों? दिंखिया ओमफ्राय खुंखा बिलाइयानो गैया। नागिरदों बिसोरबो। सैमायाबो खानो फैबाय नामा? सैमाफ्राबो खानो फैजोब्बाय। बे बारियाव थानानै जोंथ' खुंखा बिलाइ जोंनिखि गैयाब्रा फांसेबो। मोनसे समाव। सजना बिलाइ खादायनोसै। ओइ नै। ओइलाय सलिङा। स्मलिं। सलिं। सरलिं स्मलिं। दे खादो सरलिं सलथिं जोब फिथाइखौबो ओइ फिथाइखौनो हानहरदो मोनसे। जानो रोङाखै नामाब्रा बेसालाय? जानो जानो। बोहर फिथाइयानो नै गोलाव गोलाव रानानै दंजोबो। नै मगा दुन्दिया खासिथारा। खाखाबायमोनबा मोदोम सोगारथारबाय। मा होनो जोंनिखै खासिथाराबो होनो, गंगार दुन्दिया ना मगा दुन्दियाबो होनो। बेसर खाहैनिहाय। आरामथार जादोंहाय नै नाय सजना मैगङा। जायो ओंख्रि आगोलो ना रोसि जायोमोन। दरं फुला। गोथाव ओंख्रिया गोथाव जाखाङो, ओमफ्रायो खायसे बासनायाव हाया आरो बिसोरो हो बेखौबो। रोसिया जार गोनां जायो। जारियाव। ओइ खारं खान्दायबो खानोसै। बे बिलाइखौ बुख्लायाबा खारं खान्दाया। जाहानाव दं थागुनाया गैला। लाबाय। नङा माबा बालाम बालाम। बालाम फिथाइयानोसै खान्थालानो लोगोफोरनै। खान्थाल फिथाइया बे र' खानि र' आं खानि र'हाय खानि मा नै मालाय खान्थालानो राजोब्बाय दानो। ओइ खेब्रायाव हाबनायाथ' राबाय। ओमफ्राय बेहालाय माने एसे एक्सट्रा फिथाइ बेलाय एसे साइसनि। खनसे थालिर फिथाइ मोनदोंमोनलाय ख्रिस्टिनानो दोनोना आङो। लानानै आं दोनथ'नांगोनसो आरो। अ बेखौ खागारिखौ। अ दे थादो जायखिया। आयौ जायाहाय बे र' खोरदै बिलाइ इदि फिसाखौसो खानांगौहाय। ओइलाय जि आराम आराम थायथारदो। आइरन मैगङा जा बुरजा जाबाय जोंना। बे आथा नांजोब्बा गैलाय। ए ये थालिर आथा नांगोन। बैथिं। बुरखि नों मा जाफैलायखो? गावहासो सिथों सिथा नुदों बाब्रे है थां। साननायखौ नायखाय लिरलायगोन दा इयुराव। खम इन्जुराव लिरै लिरै सानदो दाना मोनसे मोनसे। फिथाइ बिबार ना इयो। बाहागो खालामसै इखो खेबसेनो दोनखादो खोमा सज'नाया। इय मुला ओमफ्राय नै मामोनलाय बिदिखौ आं खादोंमोन दे। जायो नै। जागोन नो गिदिर गिदिर मेजेम जाना दं इयो। नारें बिलाइ। नै बुरखे बुरखे। इमायोमोन सलिं माबा खरमा। स्मलिङा। स्मलिङा बे सान्दो जोगोनार। बाबाय आङो। ए दंसै आरो मैगङानो खानसियाबो सानाखैथ' र' होबाय होबाय होबाय। जाबाय दे इनो। नै इफोरलाय इलाय माथो बिलाइ। सुमफ्राम सुमफ्राम। होबाय खोमालै सुमफ्राम। गैया। सुमफ्राम बिलाइ होजायाखै। नै सुमफ्राम। दे सानखा ओमफ्राय 57 जाबायमोन बेसे जाखो? 60आ जाबाय। 60 ओइ नै। 61 नों दानि माबा मोनाखैमोन नै 62। बिलाइ नै बियो मा बिलाइ बिलाइ। बिलाइलाय जबा बिलाइबो मोनाखै। खुदुनायाबो एस्रा एस्रा बियो बियो बेखौनोथ' होबाय सानदुदालिखौ। खुदुनाया ए। सानाखैबा। बैग्रि होदों। लाफाबो दंमोन मोनसे। लाइबो मोनसे लाफाबो मोनदों लाइखौबो होबाय। बैग्रि बिलाइ बानलु सानलु सानजोबबाय। गैला दे होमबालाय इयाव। होनांगौ गैला। बे नै थास'आ बेखौ सानाखै। थास'खौबो होबाय दा। बेथ' थागान्दा। सिंग्रि। थाखान्दा बिलाइखौ खायाखैनो। खादोंमोन खोमालै। आं खादोंमोन थाखान्दा दङ। होजाबाय खोमालै। थाखान्दा थाङाखै दे। थागान्दा बिलाइ। खानसियाव खानो। नैहाय बुरि थखन खानो फैलायबाय आं नै। बुरि थखन ना मा होनो मोनसे लाना थांसै बेखौनो। जि हिसाब सोलिदों लोगोफोरनिहाय मैगं साननाया। नैलाय ओइ नै। एसे बुरजा नांलायाहाय। मोनसे जायखिजाया मोनबेसे? जोंनि नारें फुसुगाव अमा बेदरानो गैयानो ओमफ्राय मुसलपुराव लायनो थांसै जोङो अमा बेदरजों जागोन नालाय। सिजौ एकाडेमि। सिजौ एकाडेमि। मुनिसखौ लांफैदों। मा लामा गेटआ एखेसो। ओमफ्राय ओहो एखेसो फैयोनो मालाय मुनिसा। सुइस गेट दैया बे पार्कनि महरानो गैला एख'। ना मोननो ना मोननो थाखाय मा नांगौबा जोंनो? दाउआ दाउस्रिया बिलाइ लादों। साम'फोर दंमोन खोमा। साम' ओरै बारथान र' बिरलांदोब्रा बेलेगाव। गोदान गोदान लुगासिनो ओरैबो। इमानखि ओमफ्राय बारिरिथार बाजै। ओइखिबो न' दं सं थाहां। लामाया नोंसिना ओरैसो थांनांगौथ' र' नोंसा इखिसो फैयो। सेंग्रा गिदिरथार नुबायलाय मनिस नोंखौ। आं भिडिअ लानायखौ नुवाखै नोंहा। जोंसो लाना फैदों दिनै। जोंना मैगं खानाया एवगासिनो बाहाय गैला। ओमफ्राय खोबनायसो बे बोखारदो नायनोसै। अनेकथा मैगं दं, थालिर फस्ला, आलु, अमा बेदर, खान्थाल, बुथुमनाय मैगं बेसेबा बुरजाखा। जानोसैलाय जों गोगोमनो। बाजैया एवदों। मालाय एवखांनायखौ बाजै एवदों। ओइनो एवनायासोमोन सिगाङाव जों दांनो फैदों जोङो एवनायखौ। रेबथ'थोंसै। मोनबाय जोंना खानाया आरामथार जाबाय जेनेबा। ओइ सासेयाबो साखिनो होनदों माथो। आयौ नै माबाजोंनो हानदों मालाय बेहा मोनजाबाय। गुदुं जाखाया बारा इयो। गस्ला लांदो। जेरै जोंना खानाया नै आखायाव थांबाय। जायैनि सिगाङावनो गोलैग्रोबाय जोंना। माबानिया मिनि हरसोदों बेनो बारा मिनि हरसोबाय जाग्राफ्रा। ओइ सासानि आइखां जागोन। जि मोजां गोलैबाय नै जोंना खानाया। नै गैला थांजोब्बाय आथा। थुख्ल'ना दोनफिनलायसैसो आरो। खाना जानो थांनाया बेदर सारायसेया गोलैजोबनाया। एसेल' गोलैनायखायसोथ' र'। गोलैग्राया जोंना एलाय नै नुखासिगोनखा इहाय ग्रोब गोलैनाया बोरैबा थाखादोंबोखा। बेदर माखा थांजोबबायनो नामा बेखौ खोन्थालायदो। आद्रि जाबाय जोंना दे। थांना दोनैसां गैला एसे मोजां फुलखौ। ख्रेम होनलायबाय। ओइ बुरखि थां नोङो। ना ओरैनो मोनसेयैनो। बिसि बे फुल खाथियाव फुलाव माबा नाङा होमबा बे साइकेल खालाम साइकेल गेले मायाव थं थं होनलायखो गन लादोहाय गन। फांना दोनहैदोलाय बेखौ फांना दोनहैलायदो। खानानै दोनजाया थांसिगोन दोननांगौ थां थाफ्लियाव बुखोस ओइ बाजै थाफ्लियाव बुखोस बुनांलाय। खानानै दोननाय नायबा जेनेबा बेबायदिनो। दे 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 रानदो दे नै जागायनोसै जोंना। गिसिजोब्बाय। थाइबें खाजि मा खारलुन खारला गोजा। थोबायना थोआखै? खारलुन खारला गोजा होनदां।